खुलुमबाय दा समाव बड'लेण्डनि लाटेस्ट आपडेट होनो नागिरदों जे दिनै फुंनि 11:45 रिंगायाव बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि दैदेननायाव दा बावैसो देरहासार जानाय BPFनि 28 सा MCLAफोरखौ लानानै राज्यपालखौ लोगो हमो। लक्ष्मण प्रसाद आचार्य आसामनि गवर्नर हिज एक्सेलेन्सि गवर्नर अफ आसाम लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमो। BPFनि दैदेनगिरिफोर आरो बे लोगो हमनाय बुब्लियाव बड'लेण्डनि गोदान सरकार दानायनि थाखाय आर'जलाइ गथायो BPFनि बिथिंनिफ्राय। दिनै फुंबिलि 11:45 रिंगायाव BPFनि दैदेनगिरि आफादगिरि हाग्रामा महिलारि दैदेननायाव BPFनि मोनसे गिदिर दोलोआ आसामनि गवर्नर हिज एक्सेलेन्सि गवर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमो। फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय बड'लेण्डनि सोरखार दानायनि थाखाय आर'जलाइ गथायो आरो गवर्नराबो BPFनि बे आर'जलाइखौ नाजावनानै BPFखौनो सरकार दानो थाखाय हांख्रायो। फैगौ 3 अक्ट'बर खालि समाय लासिगोन बड'लेण्डनि गोदान सरकार। बड'लेण्डनि गोदान सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बड'लेण्डनि गोदान सरकार हाग्रामा महिलारिया गाहाय खुंगिरि महरै समाय लागोन। फैगौ 3 अक्ट'बर 2025 इंखालि आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बरायबाय BPFनि दैदेनगिरि गाहाय हाग्रामा महिलारिखौ बड'लेण्डनि सरकार दैदेननो थाखाय बरायबाय। सिबिनां गनायथिना आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ दिनै 11:45 रिंगायाव हाग्रामा महिलारिया गवर्नर हिज एक्सेलेन्सि गवर्नरखौ लोगो हमनाय बुब्लियाव दा बावैसो BPFनि 28 सा MCLAफोरा गासैबो दंजोबोमोन। बेजों लोगोसेनो पिपुल्स फ्रन्ट बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि दैदेनगिरिफोर सुद्ध बसुमतारी मनेस्वर ब्रह्मखौ लानानैहाय इउथ BPFनिबो दैदेनगिरि प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारीमोनहाबो दंफायोमोन। मोनसे गेदेर दोलो 40निबो बांसिन गेदेर दोलोआव दिनै गवर्नरनि न'आव थाङो रायजो बेंगिरिनि राजभबनाव घारगुलियाव थानाय राजभबनाव आरो राजभबनाव थांनानैहाय गवर्नरखौ लोगो हमनानै फैबाय थानाय बोसोरनि थाखाय सरकार खुंनायनि आर'जलाइ गथायो। 3 अक्ट'बर खालि गाजा गोमजा जोबोद गेदेर मेलनि गेजेरजों क'क्राझाराव खुंनाय जागोन बड'लेण्डनि समायखिरा लानाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव सिबिनां गनायथिनां आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गाहाय आलासि महरै बाहागो लानोबो खोथा होबाय। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन बड'लेण्ड सोरखार गोदाननि समायखिरा लानायाव। बे बिथिङावहाय दिनैहाय BPFनि MCLAफोर आरो BPFनि दैदेनगिरिमोना जर'खायै लोगो हमनाय जायो गवर्नरखौ आरो गिबि मन्थ्रिखौ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लानो थाखाय खोथा होबाय। बेजों लोगोसेनो BPFनि सुलुङाव बुंनाय जादों जे फैगौ 3 अक्ट'बर खालि समायखिरा लाजिगोन बड'लेण्डनि गोदान सरकार आरो बे गोदान सरकारा समाय लानो गोनां हाबाफारियाव बड'लेण्डनि गासै दैदेनगिरिफोर आरो माहारि आफादफोरखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। फैबाय थानाय समावहाय बड'लेण्डआव गोजोन थासारि सोमजिगोन बेखौ मिजिं खालामदों। बेराफारसे बयनिबो गोसोआव उसुखुथु जे गोदान सरकाराव सोर मा बिबान मोननो हागौ गोदान सोरखाराव सोर जानो हागौ मन्थ्रि एबा मावफुं सोद्रोमा बेनि सायाव उसुखुथु जाफुदों। बुंनाय जाखादों जे आगुआवनो रेहन दैमारिया डेपुटि चिफ जागोन आरो मैया पलिसि मेकिं बडिनि मिटिं जालांदोंमोन BPFनि आरो पलिसि मेकिं बडि जोबनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिया मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि बाथ्रा फोसावदों। बिनि अनगायैबो बे PMBआव लानाय माखासे थांखिफोरखौ फोसावना होनाय जादों। बे लेखा डेपुटि लिडार हिसाबै रेहन दैमारिखौ सायख'नाय जाबाय एसेम्ब्लिनि डेपुटि लिडार आरो हाग्रामा महिला जागोन BPFनि लिडार। बेजों लोगोसे चिफ हुइप महरै
लाबोनाय जादों देरहासात बसुमतारी लोगोसेनो महिषर बसुमतारीखौ नेहाथा हिसाबै थिसननाय जाबाय। दा बे बिथिङावहाय सोर मा बिबान मोननो हागौ एबा मन्थ्रि जानो हागौ बिनि फारिलाइखौ एसे आन्दाज खालामनो हानाय जादों। आरो बे हिसाबैहायनो रोखा जाखाना दंखायो जे बड'लेण्डनि गाहाय हिसाबै जायनोखि पार्टिनि लिडार जायो बेनो गाहाय जायो, चिफ जायो। हाग्रामा महिलारि बिथाङानो चिफ जागोन, बेबो मैया गरन्थ जाबाय। लोगोसेनो डेपुटि चिफ हिसाबैहाय डेपुटि लिडार हिसाबै जिहेतु रिहन देवनि नामा फैदों, दा बिथाङा डेपुटि चिफ जागोन बड'लेण्ड, बे रोखा जाबाय। बेराफारसे हिसाबैहाय बा मन्थ्रि जाय मोननो हागौ गरेस्वर बियाबनि MCLA महिषर बसुमतारी जानो हागौ। बिनि उनावहाय लोमसाव दैमारि आगोलाव बिथाङा जाखानाय बड'लेण्ड सरकारनि BPFनि दैदेननाय समावहाय। बिनि उनावहाय देरहासात बसुमतारी बिथाङा चिफ हुइप जानानै थागोन एसेमब्लियाव, अब्लाबो बिथांखौनो मन्थ्रि लाबोनायनि आसा दङ। बिथाङाबो मन्थ्रि एबा मावफुं सोद्रोमा जानायनि लामायाव। धनेस्वर गयारि बिथाङा बावखुंग्रि बियाबनि, बिथाङाबो आगु समावहाय बड'लेण्डनि मन्थ्रिमोन एबा मावफुं सोद्रोमामोन। बिथाङाबो दा बे गोदान सरकारावहाय जाफिननायनि लामायाव। मुनमुन ब्रह्मआ पर्बतजरा बियाबनिफ्राय फैदों, 1 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय। आरो बिथाङाबो सासे मन्थ्रि एबा मावफुं सोद्रोमा जानायनि लामायाव। मृत्युन्जय नार्जारि बिथाङाबो आगु समावहाय जानानै दङमोन BPF सरकारनि समाव, आरो बे खेबावबो मृत्युन्जय नार्जारिया मोननायनि लामायाव दङ। काजलगाव बियाबनिफ्राय 15 काजलगावनिफ्राय देरहाबोनाय फानिराम ब्रह्मआबो जानायनि लामायाव दङ। जेम्स बसुमतारी चिरां जिल्लानिनो 16 सिमानिफ्राय देरहासार जाबोदों, आरो जेम्स बसुमतारीया आगु समावबो मोन BPFनि सरकारनि समाव, आरो दा बिथाङा मोनफिननायनि आसा दङ। बेगम आक्तारा बिथाङा 20 मथनगुरि बियाबनिफ्राय देरहासार जाबोदों। बेगम आक्तारा आहमेद, आरो बिथाङा जानायनि आसा दङ। बिनि उनावहाय रबिराम नार्जारि बिथाङा MLA आथिखालाव, आरो बिथांखौ कसुगाव बियाबनिफ्राय देरहासार खालामनानै लाबोनो हानाय जादों। आरो कसुगाव बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय MLA रबिराम नार्जारिया मावफुं सोद्रोमा जानायनि लामायाव। आगु समावहाय खामोन सुक्ला सेरफांनिफ्राय देरहासार जाबोनाय गणेश कसारियाबो जानायनि खाबु दङ, लामायाव दङ। बिथांबो जानायनि लामायाव दङ। बेराफारसे धनस्री बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय प्रेस मोसाहारि बिथाङा थांनाय 4थि बड'लेण्ड सरकारनि समावहाय बिथाङा MCLA जानानै दंमोन। अपोजिसननि सासे मैखोम लिडार BPFनि जानानै बिथाङा देरहासार जाबोनाय। बिथाङा जानायनि लामायाव प्रेस मोसाहारि। बेनि उनावहाय दतमा बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय, आगु समाव बिथाङा MCLA खामोन 4थि बड'लेण्ड सरकारनि समावहाय, जि समावनाखि प्रमद बर' दैदेनबाय थादोंमोन। बे समाव BPFनि सासे मैखोम MCLA दतमा बियाबनिफ्राय देरहासार जाबोदों प्रकाश बसुमतारी, बिथाङा जानायनि लामायाव। बेनिफ्राय बे बारावहाय देरहासार जाबोनाय दिहिरा बियाबनिफ्राय देरहासार जाबोदों आगस्तास थिग्गा, बिथाङाबो जानायनि मिजिं दङ। आगस्तास थिग्गा बिथाङा दिहिरा बियाबनिफ्राय देरहासार जाबोदों। आरो गासै 14 एबा चिफ डेपुटि चिफनि फारिलाइ। जिहेतु बड'लेण्डआ 46 सानि आरो भारतनि संबिधान बायदि बा भारतआव दासिम सोलिबोनाय परम्परा बायदियै 30% मोननाय जायो बा केबिनेट फैनाय जायो। बे हिसाबैहाय बड'लेण्डनि नि अनजिमाया 14 जाहैयो। मानो होनना बुङोब्ला 46 MCLAफोरखौ लानानैहाय जेनाखि बेनि बिबांनि हारा 14 सा चिफ डेपुटि चिफ मोननायनि बाथ्रा थायो। आरो बे हिसाबै
सा 14 EMफोर एबा चिफ एडभाइजारखौ लाफानानै EMफोर बेनि बिबाङाव बेखिनिया जागोन जे हाग्रामा महिलारिया चिफ, रेहन दैमारिया डेपुटि चिफ, महेश्वर बसुमतारी EM, लोमसाव दैमारि EM, देरहासार बसुमतारी EM, दनेश्वर गयारी EM, मुनमुन ब्रह्म EM, मृत्युंजय नार्जारी EM, फानिराम ब्रह्म, जेम्स बसुमतारी, बेगम आख्तर आहमेद, रबिराम नार्जारी, गणेश कसारी, प्रेस मुसाहारी, प्रकाश बसुमतारी आरो आगास्टास थिग्ग'आ गोदानथार MCLA, बेराफारसे रबिराम नार्जारी गोदानथार MCLA, बेगम आख्तर आहमेद गोदानथार MCLA, बिब्दिनो गोदानथार MCLA हिसाबै बेवहाय 4 MCLAया EM मोननायनि आसा दं बेखौ मिजिंलानाय जादों। बेराफारसे BTC एसेम्ब्लियाव सोर बिफाव लानायनि बाथ्रा जानो हागौ बुंथिगिरि एबा लेङाइ बुंथिगिरि थायो बेनिबो आन्दाज खालामनाय जादों। गोबांसियानो सावरायदों जे त्रिदिप दैमारिया मोनसे समनि बड'लेण्ड सरकारनि BPFनि सरकार जानाय समावहाय बड'लेण्ड एसेम्ब्लिनि स्पिकारमोन त्रिदिप दैमारि आरो बे खेबावबो त्रिदिप दैमारियानो स्पिकार जाफिननायनि आसा दं होननानै गोबाङा सानलायनाय सावरायनायफ्रा जालायबाय थादों। आरो बे बिथिङावहाय श्याम सुन्दि फार्स्ट सेरफांनिफ्राय देरहासार जाबोनाय श्याम सुन्दि बिथाङाबो डेपुटि स्पिकार जानायनि आसा दं होननानै गोबांसानि गेजेराव सावरायलायनाया जाफुदों। दा बे 16 गेदेमा MCLAफोरा बे बारावहाय बड'लेण्डनि गोदान सरकारावहाय मैखोम बिफाव लागोन बेखौ मिथिनो मोननाय जादों, आन्दाज खालामनाय जादों। फैबाय थानाय 3 अक्ट'बर खालि बड'लेण्डनि सरकार गोदान सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय गोदान सरकार बे गोदान सरकारा फोसावनाय बादियै बे गोदान सरकारा समाय लागोन आरो बेवहाय गभर्नर हिज एक्सेलेन्सि गभर्नर आसाम लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो जर'खा आलासि महरै बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसेनो मैया BPFनि PMB बडि सावरायनाय बायदियै आलासि महरै हांख्रायनानै लाबोनो नागिरदों। जर'खा आलासि महरै त्रिपुरानि राजा त्रिपुरायाव थानाय मोनसे मैखोम राजखान्थि हान्जा बेनि दैदेनगिरि बिथांखौबो लिंहरनायनि बाथ्रा प्रद्युत किशोर देब बर्मा आरो बिथाङाबो बेवहाय जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन। दा बे खेबावहाय बड'लेण्डनि थाखाय गोदान मिजिं आरो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा जोबोद मिजिङै आसा खालामनानै दङ जे गोदान सरकारा थाबैनो मासि लानानै बे हालामखौ बेंथोंसै आरो गोदान मिजिंजों गोदान लामा एबा गोदान गोहोजों ग्रोम ग्रोम बयनोबो जिउ खांनायनि जिउनि लामाखौ गोथों खालामनोसै बेखौ मिजिं लानाय जादों। बे समावहाय बेखिनि समावहाय सुलुं सफैनाय बादिब्ला फैगौ 3 अक्ट'बर खालि समाय लासिगोन बड'लेण्डनि गोदान सरकार हाग्रामा महिलारि दैदेननायाव गोदान सरकार आरो बे गोदान सरकारनि समायखिरा लानायावहाय आसामनि हिज एक्सेलेन्सि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआबो बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जर'खा आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बेयावनो बाहागो लाफैगोन त्रिपुरानि राजा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गोदान आपडेट लानानै फैगोन। नायबाय था बड'लेण्ड टेलिभिसन। गोजोनथों, खुलुमबाय।